संदुकमूलक बायथांनाय गलजाक हांगर ककजाब नकनि Growers Forum kam Vegetable Show and Competition o Kathar Best Farmer Award of the Year chung chini bisakang farmer class 12 school ni mato kisah sigalo Kathar pandang bugani korbo abo baikha kini pandangnya chung mone yak oloro chung nainai chini Tripura hasteni becak purung takuk dulmani bae kini lagi sumro chini ko ini 11 তারিখ ফেব্রুয়ারি 2021 चीनी तुलासिकक एग्रीकालचार डिविजन नि तरफ থেকে कृषि मेला हुकबार टेर जों खायजागै दङ अब सालनै रमै खायजागनाय अबाहाय जों बिसि बुरुम बुरुम नं अबाहाय टेर हुकबार टेर जों खालाय दङ दिनै अर फाइमाजा फायगा चीनी सब डिविजन चेयरमैन चीनी भवेश देव बर्मा चीनी खय डिस्ट्रिक्ट नि सभापति जयदीप देव बर्मा चीनी ब्लॉक चेयरमैन प्रदीप चीनी एग्री ऑफिसर सपन बनी स्टाफ जत्तनो बिसिके चीनी हुकबार बाय करंग तंनाय चीनी ग्रोवर्स बरनानि पाइपलाया आनि निजि नंगै चीनी सरकार नंगै मन पाइपलाय हामबाय याफोराव दिनै जों मुखाजागा तुलासिकक एग्री सब डिविजन आन्डाराव प्राय 56,862 काउचिनी फैमिली परिवार सरि पपुलेशन और बिसियाव मात्र चीनी 7,000 से हुकबार खायो कबुचिनी 56,000 पपुलेशन बिसिंगो मात्र 7,000 से हुकबार बाय गोरोंबाय दङ तारमाने चीनी ओ आमचायो हुकबार खायनाय बेलाय कम बनि बागै जों दिनै ओ चीनी बरानो एग्रीकालचार खायना बा कृषि खायना बागै मै गोथों जा गोथों खायना बागै फल फगरा गायना बागै जों बस बुरुम बुरुम न सरकार तरफ থেকে अबाय जों मेला खालायो ताइ दिन आरो कम्पिटिशन सब गाहाम गायमा सब गाहामके बुथाय थाइरमा आ कृषिनि बाव जों बादायलायो कम्पिटिशन ताम उद्देश्य उत्साहरना बागै अमनचिन एक उद्देश्य बेसि बुरुम बुरुम जों हाय हुकबार टेर थाइमानि आबाद कारण और एलाका बरनो तेबे एनकारेज होना बागै खातम रुना बागै जों माहाय हुकबार टेर थाइ और जों गोबां जों मैगोथों जों फातानि माना हाउ खवायनि थां माइ पाइमा दबो इबान खवाय सारा किबरा जोबो जों बुनि जानि जों पाइमा दबो ओ बेले मना संसार प्राय 56,000 नि ऊपर पपुलेशन से अर्धेक 7,000 से मात्र हुकबार बाय जड़ित तार माने जों बोसोर फातानि नाहरै जों पाइमाजा आबाद बागै जों दिनै गोबां मा जागा दं खासवानो उथुं निने नक गाननायनि लुंगा दङ खेदा दङ मैगोथों गायनो जों दिनै बर'खाय मैगोथों गायनायनि अभ्यास करै जों सेलेरो जानाखै जों सोरांगो गायनायखै सेलावो नायनो जों सब खामानिनो
निजे काइमानि बथाय जों सुंचायनाय बुसुक जाथाव निजे टक रिमाने टक पाइनचायनाय दे बुसुक टक थ निजे काइमानि कसय थांतो नों जायनाय दे बुसुक टक थ नों बाजारनि बायदो माने जे सोलों थं आबो बाय नौ निजे काइचा माने मुगथों फलाय बन बागै जों कमसे कम जानानि बागै जों नगनि नौ काइचा थांखलाय बालाय किचिन बांखा